बे समावहाय सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय सफाय रौमारि गुदि फरायसालियाव बाथौ बिबुंसार मोनसे हाबाफारि जों दङ आरो जों बे ओनसोलनिनो सानैसो गेदेमा सुबुं दं जों बिथांनिफ्राय मोनसे बाथ्रा लानो नागिरदों गिबियावनो आब'खौ खुलुमनाय जाबाय नामखौ खोन्थागोन नामा आंनि मुङा जाबाय बिष्णुराम कसारि मा गामिमोनलाय सफायझार गामि आब'नि मुङा आं खुलुमबाय मुङा सुमिता बर' आं सफाय रौमारि फोथारनि आब' नोंथाङा बे सफाय रौमारि ओनसोलनि सासे समाज सिबियारि खामानि मावबाय थादों बर' हारिनि थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय समाजनि खामानि मावदों दिनै बाथौ बिबुंसारा नोंथांमोननि बे गामियावहाय माखासे हाबाफारि लाना फैदों नोंथाङा बे हाबाफारिखौ बोरै मोनदांदों आं जोबोर गोजोननाय मोनदों जोंनि समाजनि थाखायबो समाजनिफ्रायबो आं बाथौ बिबुंसारनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय आंनि फारसेथिंनिफ्रायबो आं रोजा रोजा साबायखर बावहरदों मोजां मोननानै आरो दिनै जिहेतुके गंबा गामिया फैनानै जयै बाथौ बिबुंसारनि हाबाफारियाव गोबां गावबा गावनि माखासे बाथ्राफोरखौ फोरमायलायदों नङा होमबा आरो माखासे समायसानि बाथ्रा फोरमायबाय दा नोंथाङा बे ओनसोलनि गासिबो बर' माहारि बिथांमोनखौ एज ए बर' माहारि हिसाबै बिथांमोननि जौगानायनि सायाव नोंथाङा मा नोंथांनिफ्राय खावलायहरनो नागिरदों आं बेखौनो खावलायहरनो सानो जे जोंनि बर' माहारिया खौसेथियाव फैनांगौ खौसेथिनि लामाजों आगान होब्लासो जों दावगालांनो हागोन नाथाय जों गोदो गोदायनि बायदि दायो हाबसोनानै थाबाय थाबा जानाय नंला बयबो ओंखारनानै बयबो ज' ज' जाजाय गावजों गाव अनलायनानै आगान गोरोबहोलायलायनानै खामानि मावलाङोब्ला जों माने दावगालांनो हागोन सानो आं आरो एक्सुवेलि बे फरायसालियावनो आं माने 2010निफ्रायनो आं खामानि मावबोगासिनो दङ माने आंनि माबाया जायाखै आरो पस्टआ दाबो आं माने टेट होदों होनाया ओमफ्राय माने DLED खालामबाय कमप्लिट माने बिदि हिसाबाव माने आं फरायसा आफादनिसिम आरो जोंनि बर' हारिनि खामानि मावबोनाय गिदिर गोलावनिसिम मोनसे खावलायनो सानो माने हायोब्ला माने आंखौ माने संसाराव माने फिसा-फिसौखौ मोजां फरायहोनानै मोजां मानसि खालामनो थाखाय जुदिसो माबा मोनसेफोर लामा मोनोब्ला बा सुबिदा मोनोब्ला माने फरायसा आफादनि सारमोनखौ ओमफ्राय आरो फोरमायहरदों आरो बाथौ माबानि बिबुंसारथि जानानै गेजेरजों ओमफ्राय आरो जोंनि साहित्य सभानिसिम इथिं गिदिर गिदिर सारमोननिसिमबो आं माने आंखौ एसे अननानै माबा मोनसे खौरांफोर मोनोब्ला फोरमायोब्ला आं गोजोननाय मोनो आरो नोंथाङा जितुके माइनाव हिसाबै सासे फरायसालिनि फोरोंगिरि नङा होमबा फोरोंगिरि हिसाबै नोंथाङा माइनाव माहारिखौ मा फोरमायनो नागिरदों खावलायहरनो नागिरदों आं माइनाव माहारिखौ बेखौनो खावलायहरनो नागिरो माने माइनाव माहारिया सानफ्रोमबो साखा-फारा जानांगौ गावनि फिसाफोरखौ फोरोंनायाव सानफ्रोमबो नोजोर होनांगौ फुं मोनाबिलि फरायसालि थांनाय फैनाय माने साफा सुफानिफ्राय लानानै गासैखौबो माने माइनाव माहारिया न' इसोर फुजिनाय सिबिनाय बाथौ खुलुमनाय बेफोरखौ माने लाफानानै माने न'खरखौ माने रागा जोङाफानो मोजाङै सङै खावै होनानै माने बिहाव बिखुनजो बिमा बिफाखौ फिसायखौ जाहोनायखौ माने आं माइनाव माहारिखौ बेखौनो मोजाङै बयबो जेन मावलाङो बेखौनो आं खावलायहरो बेयाव जोंहा बर' मिडियामा माने बहुद गोलैसोनाय माने बर' मिडियाम मानसिफ्रा फरायसालियाव गथ' फिसाफोर होआ माने होयैनि मेन प्रब्लेमा जादों जोंहा बेयाव हाइ स्कुल गैया हाइ स्कुल माने बहुत गोजानाव थांनो गोनां जायो नारेंखाथियाव क्लास 5निफ्राय 6सिम माने गथ'साफ्रा उन्दै थायो जोंथ' बिसोरखौ माने साइकेल लांनानै हरनो माने बहुत डिस्टार्ब जायो उसुबिदा जायो ओंखायनो माने अननानै जोंनि गिदिर गोलाव प्रमद सारमोन अननानै हाइ स्कुल गंसे बर' मिडियामनि हाइ स्कुल गंसे होयोबा जों गोजोननाय मोनगौमोन आरो नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैबाय नोंथाङा बे ओनसोलनि गामि दाजेननायनिफ्रायनो बे ओनसोलखौ नोंथाङा मोनबोदों बे ओनसोलनि गासै थासारिनि खोथा नोंथाङा मिन्थिगौ बे हिसाबै नोंथाङा बे ओनसोलावहाय एज ए बर' मानसि हिसाबै बाथौ दोरोङारि सासे सिबियारि हिसाबै नोंथाङा बै फैजेननाय गामि दाजेननाय समनि बाथ्राखौ नोंथाङा मा बुंनो नागिरदों खुलुमबाय आङो प्रथम माने जार गामि मानिफ्राय फैखो बे माने गुदिनिफ्राय बुंलांगोन आं जि समाव माने तेजपुराव माने खाथि खालाव बर'फोरा दङमोन बान राजा दिनाव बे समावनो बै श्री कृष्ण
अनिरुद्धनि थाखाय बे मा बुङो उखा कुमारि बेखौ लांनो थाखाय बेयावहाय मा जाबाय रन जाबाय रनावहा जाहा बर' माहारिया माखासे खारलांनानै हाजो गेजेराव दङमोन भालुकपुं बुङो बे खाथि खालाव थादोंमोन बेनिफ्राय सासे मानसि दंमोन बेयाव गुफुर मा बेयाव मा खामखौ गिदिर जानाय लगे लगे एकदम अरुणाचल सेरगाव रुपा जिगाव बिसि थांलाय फैलाय खालामबाय थायो उनावहा माखै साखै जि मोनो बेखौनो जानानै फैयो बेनिफ्राय सिमसाफोराबो माने बेखौ बुथारनो थाखाय माबा लाबाय बे दिनावथ' सिलाय माबा बिदि गैयामोन दङमोन अनलि माबा बला सिंग्रिसो बे बला सिंग्रिजों बिसोर गावना होबाय बे अमाया फैलायबाय फैनाय उनावहा माबा दङ फैनाय थानाय समावनो सासे माने अबस्था गैयै सिख्ला मोनबाय बिनि आखायाव सेखा मोननै दङमोन सिमसाफोरा लानानै फैनानै बिसोर नुबाय जे माबा बे अमाया बे गावनायनि न'आव बान्दार सिङाव मोनबाय उन्दुना दङ बेनिफ्राय संबाय बे अमाया सोरनि जाहा गामुरा बुंबाय आंनि आस्सा इनिफ्राय थांनानै जोंहा नस्थ' खालामबाय एसे अमा थिग दङ नोंसोरबो जिराय आं गामिनि मानसिफोरखौ लेहरनानै बेखौ बुथारनानै बे सिमसाफोरखौ माखासे आरो बेनिफ्राय दा बे सिमसाजों जाहा माने दुस्ति सेरगाव रुपा जिगाव बिसोर माने एकदम पुरा दुस्ति जाबाय सांखान्दु राजानिफ्रायनो आरो बिसोर मा जाखो बेयावहा माने भाइरास बे गामियावहा भाइरास जाबाय भाइरास जानाय समाव बिसोर थांबाय एकदम आरो माबा सम्पा फोथारनि आगोलावहाय थिग सपाय हाजोथिं बे सपा हाजोआव बहुत दिन थाबाय बेयावहा थानानै फैबाय माबा फुनाय समावनो जाहाथे आगोलाव जाहा माने बर'फोरा माने मा बुङो बेखौ बिदा फंबायनि सेंग्रा सिख्ला माने हाबा जानो हाया बेखौ मा खालामबाय बिसोर मोननै न'खौ आरो थिनहरबाय आथिं माबा हाजोआव बेनिफ्राय सेरगाव बिसोर थांनानै सेरगाव मोनबाय सेरगाव संबाय जोंनो जागा एसे हर जों बेयावनो जिरायनो थानोसै बे मोननै न'आ आरो आधाफोरा बिसिनिफ्राय होनानै माबा मा बुङो जथायपुर आगोलाव दंमोन सारिगिया बटानि बेयाव थाबाय आरो बिसोरखौ माने सिमसा भाषा बुङो बे थानो लागि मानला माने घुरा फुदुं फिल्ड बेयाव थानो होबाय आरो बिसोर दा 105 गिरि जादों जोंनिफ्राय बेलेग आलाग जानाया तार बिसोर फैनानै माबायावहा थाबाय जथायपुराव बेनिफ्राय मा जाखो जाहाथ' मादल सिफुं गासैबो दंजोबो बै फुजा खालामनायावहा सना रुफा फुजायाव आगोलाव बुंदोंमोन आबै आबौफोरा बेयाव मानसिबो दानो होननानै बेखौथ' आं दा मिथिया बेनिफ्राय मा जाखो शंकरदेबनि दिनावहा माबा गुरु गोबिन्द फैनानै बेयाव मानसि दङ होननानै हाबनानै बिसोर माने मा खालामखो बै हुरि कीर्तनखौ माने जासिना होबाय बेनिफ्राय जासिना होनायावहा मा फाराग जाबाय मोननै जाबाय ना शंकरदेब आरो जा बाथौ बेनिफ्राय मा गावबुराहा सिमसाफोरखौ लेहरनानै बे गुरिखौ हमनानै थिनबाय बे दिनाव माने मा दलाय लामा दंमोन बै दलं लामानि गथायना होबाय सिमसाफोरा लांनानै बेनिफ्राय माससो जाबाय मासनि उनाव आरो फैलायबाय फैनानै बेनिफ्राय आलाग माने जिफ्रा माने हंगरिया लाबाय बिसोरखौ लायबाय मासरुमारि आरो बेनिफ्राय पानबारि घग्रा बिसोरो दाबो दङ आरो सिमसाफोरा बिसानावबो फैयो दाबो नोंथांमोना जेब्ला गामि दाजेनदोंमोन बै समाव जोंनि गोबां बर'फ्रानो हंगरिया धोरोमारिमोन नङा होमबा आथिखालावथ' गासिबो बाथौआरि धोरोमाव फैबाय बाथौआरि
थाबाय जोंनि बाथौ बिबुंसाराव बे ओनसोलनि माखासे जौगाथायनि बेलायाव सोलोंथाइनि बेलायाव सावस्रि देहानि सायाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय ओंखायनो जों बिथांमोना दिनै जोंनि बाथौ बिबुंसाराव फैनानै गोसोनि साननायफोरखौ समाजनि थाखाय धोरोमनि थाखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय जों बिथांमोननिसिम जोंनि बाथौ बिबुंसारनिफ्राय अननानै सिबिनाय बावना दिनै सुंद' हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों